बै फेसबुकाव ना हौवासा हिनजावसा न' सिङाव हमख्रुबायनासो फैलाना पस्ट होनाय माने गावसोरखौ देखायनाय जोंसो बिदि होनो हायो रावबो होनो हाया आरे जों साना आलालाय माथो आसलथे डेन्जार माथो होननानै जों सानो गुन्दा गुन्दि मिथिबायना समायना बिबार नोङो मानो रंजाखाङो रैसुमै देंखो बोना हेल' लोगोफोर नोंथांमोननि थाखाय दिनै आं मोनसे गोदान भिडिअ लाबोबाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायगोन आरो भिडिअखौ लाइक होगोन होननानै आसा खालामबाय नुनो मोनदों नोंथांमोना सावगारिया सासे सेंग्रानि फटक बिथाङानो जाबाय प्रबिन बर' बेहा मोनसे इउटुब चेनेल दं इउटुब चेनेलनि मुङा जाहैबाय प्रबिन बर' अफिसियेल इउटुब चेनेल नोंथांमोना नायनोबा डिसक्रिपसनाव मोनगोन गावनि बे चेनेलनि गेजेरजों बिथाङा गुसुं गुसुं भिडिअ खन्थाइ शायरि फरायनाय आरो ब्लग भिडिअ लाबोनानै गोबां सुबुंफोरनि गोसोआव गावखौ बोगथाबहोनो हादों बे हिसाबैनो दिनैनि समाव ओरैबायदि गांसे सावगारिया भाइरेल जादों भाइरेलनि सावगारिया जाहैबाय प्रबिन बर'जों लोगोसे सासे सिख्लाया गोबानाय फटकआ ससियेल मिडिया फेसबुकाव ओरैबायदि भाइरेल जादों बे फटकखौ लानानै दिनैनि समाव गोबां सावरायनो नुनो मोनदों माखासे सान सिगां प्रबिन बर' अफिसियेलआ बिथाङा गावनि इउटुब चेनेलाव मोनसे भिडिअ आपल'ड खालामनो बे भिडिअआव बुंदोंमोन दि जायफोर गोबानानै बा जिएफ गोसोलायनानै फटक नागारो बैसोरो गुन्दा गुन्दि होनना बिथाङा बुंदोंमोन नोंथांमोना ससे नायबानो जाय भिडिअखौ बै फेसबुकाव ना हौवासा हिनजावसा न' सिङाव हमख्रुबायनासो फैलाना पस्ट होनाय माने गावसोरखौ देखायनाय जोंसो बिदि होनो हायो रावबो होनो हाया आरे जों साना आलालाय माथो आसलथे डेन्जार माथो होननानै जों सानो गुन्दा गुन्दि मिथिबायना प्रबिन बर'आ बिदि बुंनायनि उनावनो बिथांनि बे सावगारिया भाइरेल जानायनि उनाव दिनै ससियेल मिडियायाव प्रबिन बर'खौ लानानै गोबां कन्ट्रभार्सि आरो गावजों गावनि गेजेराव गोबां सोंखारिलायनाय नुनो मोन्दों आरो इउटुब मुलुगावबो बिथांखौ लानानै गोबां मेम्स बानायनाय लोगोसे रस भिडिअखौ नोंथांमोना नुनो मोनगोन जोंनि बर'नि सासे जाखांफुनाय इउटिउबार प्रबिन बर' अफिसियेल बिथाङा जोंखौ गोबां जावोमोन गाज्रि होननानै जावोमोन सेंग्राफोरखौबो जावो सिख्लाफोरखौबो जावो मालायखौ गोबां जावनानै बिथाङा दिनै बिथांनि माखासे भाइरेल भिडिअ जादों बिथाङा बेसेबां मोजां बेसेबां गाज्रि सोर गुन्दा सोर गुन्दि बिनि माखासे प्रुफफोरखौ नोंथांमोननो आं दिनै भिडिअनि गेजेरजों देखायनो सानदों बिना लादों नोंथांमोना दिनै बिदिब्ला गुन्दा गुन्दिया सोर गुन्दा गुन्दिया गावनो मालाय नङा नोंथांमोना बिसास खालामाखै आं बुंनायखौ बिसास खालामाखै दा बै फेसबुकाव ना हौवासा हिनजावसा न' सिङाव हमख्रुबायनासो फैलाना पस्ट होनाय माने गावसोरखौ देखायनाय जोंसो बिदि होनो हायो रावबो होनो हाया आरे जों साना आलालाय माथो आसलथे डेन्जार माथो होननानै जों सानो गुन्दा गुन्दि मिथिबायना ससियेल मिडियायाव माबोरै बिदि भाइरेल जानो मोनखो प्रबिन बर'आ बेनि सायाव गावनि प्रबिन बर' अफिसियेल इउटुब चेनेलाव दिनै भिडिअ मोनसे नागारदों नोंथांमोना ससे क्लिप्सखौ नाय आरो आबुं भिडिअखौ नायनोब्ला बिथांनि प्रबिन बर' अफिसियेल इउटुब चेनेलाव थांनानै नायबानो जागोन लोगोफोर माबोरै भाइरेल जामारखो आरो बिथाङा वार्निंबो हरदों जाहाथे बैफोर भिडिअखौ दानो होननानै दा बिथांखौ लानानै ससियेल मिडियायाव गोबां खोब सावरायबाय थानायखौ जों नुनो मोननाय जादों माथ' दाथ' बिराद भाइरेल जागासिनो दङ आंनि फटक मोननै बेयाव मा गाज्रि नुनानै भाइरेल जाखो बियो मा गाज्रि नुखो बेयाव फाग्ला जाजोब्बाय नामाब्रा मानसिफ्रालाय सखनबायना आं सायरिदि बुंदोंमोन सखनबायना बे सायरिखौ सोर बालन्दाना बालन्दि सोर सखनखौ मिथियो आरोना आङो हिसाब मथेबा बे मानसिखौ सिनायबाय बे बुस्थुखौ सखनाबा बे बुस्थुआ भाइरेल जायामोन इमान गोबाव थाबाय जेबो भाइरेल जायाखै आरे बेखौ सोनानै सोर भाइरेल खालामखो आं लाभनि मिउजिक इमान बरियासो होना दोनदो दिनै नुनो मोनदों प्रबिन बर' बिथांनि गोबां भाइरेल भिडिअ आरो लोगोसे फटक ससियेल मिडिया इउटुब फेसबुकाव बिथांखौ लानानै दिनै खोब सरसा जाबाय थानाय नुनो मोनदों दिनै नायबानो नुयो इउटुबाव प्रबिन बर' भाइरेल फटक्स भाइरेल भिडिअ बायदिसिना गोबां नुनो मोनदों बिथाङा बाध्य जादों दि इउटुबारफोरखौ गावखौ रस खालामनायखौ बन्द खालामनो आरो बै फटकफोरखौ दाननो थाखाय बिथाङा बयखौबो खावलायहरदों दिनै बिथांनि बे खावलायनायखौ साबैसे बर' इउटुबारफ्रा एक्सेप्ट खालामो बेखौ उन समासो मिथिसिगोन आरो दासान्दि बिथांनि फटक्सफ्रा भाइरेल जाखाबाय थागोन बे रोखा दिनैनि भिडिअआ एसेनोसै लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ मोजां नुयोब्ला लाइक खालामदो आरो आंनि चेनेलाव गोदानब्ला हारिमु इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो गोजोन्थों